फ्रेंड चंग्रे देंग पाजा गे ताबुक बायनो लगे वा थानाय किसा बायनो लगे बो जागा थानाय हिमालय बरंनि कायसा किसा न गानान बरक वालायलाय मानि आमनि हिंका हिंकाय कागज फायजाक दङ कोडनि हिंकाय कोडनि बरक ताम होन कोडनि बरक दिङो किसा थाङै मालायगोना हिंका बाय हिनो लगे रेदि किसा हनि बाय बिस्राम गजनि फायजा गे बायनो लगेरना बागै ताबुक जों थानाय नरं नाय दंदि रिक्सा मानखा जों रिक्सा कावै थांसिनाय डाइरेक्ट 40 टाका खाय मानखा अंका चायानदबा अटो बाय हिंके गथे गथे अंग अटो बाय थांखे किसा तो मा हिमनाय हिनै रिक्सा बायनो थांलायगा सातुं तुकमानि से मार साथि से नाजागलिया लगेव म आसर बता मा सकवा कबन खा छाय जमालिया गाने आरमांया बुरचुक बुरा रगने खोगसे खोनाओ कोट काजारे टाका दे नांखाय खिलंगा दे खिले सुके कागो हनै सामान अकगले ठीक नों फ्रेंड चंद्रं खना गांगा तेसमा वाना नाय बुची खा दाता मनि हमाले कोदो तमां से आनि मोनाय मयनि बसाजो परि फोन खायो बाइक तो फस फाइग्रा दे काम नां सगै टंखा गांगा तामनि बागै हिमाला हाय हिनि साव माने नरं साइमा खामले हाय बानाय नगै हिंगा अंखाय नायदि कमना हामजाक ते फोटा मोननाय से मना हामजाक ते पाइते ना फो हनतेरे नाय फाइतेरे जानला किसा मनै सुरु बं तेरे मखां मोसम तेरे मद माना माया हनि चिंता नां तेरे गा बाइक नि दाम खोनावै हिंगा हिंगाय कता अर फाय हाय रगं मा तंफाय का नरं नखना सुरुप के अर कॉफी रक मान हनै नों तंफाय ते का मागना मानतेरे हनतेरे हाय दबाना फ्रेंड चंग नाय गे दिमागना मा खांला जतन चावो बेपां नंगौसै नायबे गिरा दे हिंगा जों साकावो बाइक चॉइस खायो yang साकावो कक्साना बागै फायलायका के दाम खनावै पुरा वाम अंगला खनैसि खारमासि दसिउ बाइक रक दाम ओ मा पाइ मांगला पुरा खारि मा फायका नायलाय खारि फायलाय borok masa baik mah ya ni kap kata boke kap kama payah ni kabo ang kudos mas hanai kaisa kuto sok pai tong pai ka ga manai chongke edi nogoro thana hingka ano o jaga o nongkhori kalang thaka hingka ang baino phone khai manche bai chau chung kudo kre kha SDM office ni chawa angka nutuge mai ai kor cha chok ja tong पाइखासों हायनो बागै दाबो तरक नक दिगि किफिलि तंगो हंके कुमैबो तंगो लगे कुमैखे कुमै थांसिनाय सक पाइखाय कोसों जेल खानाव सक पाइखा बायबे किन नखलाय तंलाय सातुं तुमनि पुरा मारं सका सातुं तुमनि साथिबो तलाङै थांजागिया हंका हंकबा केफान ग्रै बुजतो नबिथिं सिरिं हाब तंबाय जों स्मि बियां मा थांलाय आनरि रगरानि तंबाय खाय को आनि पुफुर रग मयलां तंबाय खा परिष्कार खायजागियानि बागै हंका महंके अरायबालाय जों थांपुर साबदान आरो तानै खिखलाय तनु हनै अरायबो फांगानाव बायते लांनानै हनै जों कालाङै थांमोन सातुं कालांखै जत हय थांबाय खाटा ओंखाय को मागनि रग गुन्दा मागनि टिबिनाय दङ आमाबो बखरक रक सा सुखा सातुं बो तुंमानि थैना लग नायबाय फ्रेंड चंगो मा कोदो थांमान पुरा लेङै फायजका थैते खा अमनो बुइसाव हाया दबा खिलं गादो फि कोद नों ताका दिमान आमो ठीक न साव आगेनि बरचुक बुरा रक आगेनि बर रक सामानि अकक ठीक न मा आसके बेजालं आमो कुनु साइला पुरि हाया दबा ना जे थांनाय बसि साइमाने जे अंनाय बसि साइमाने आमति रगना हाया दबा आमो नरक न साव आगेनि बरचुक बुरा रंग नरक साथे खाता खिलं काखांके खिकाफे जाखांके तुइबाय सुखांके कानि थांपो अकुट काजारि रग आदालत रग ताका दिमान आमो कुबै नसि नरक खैना नांजाक साबै जांखे तिनि थाङै नाय पुरा साइमा सका पुरा नांजाक सका आं लें सका सातुं हंके बा नगो सपाय खाताबो खेकिसा रेस खायगोना हायनो बागै तिनि बागै आसंनो नरकनि बागै